Hi guys, welcome back to my channel. My name is Fwilao Basumatary. How are you all? माबोरै दं लोगो नोंथांमोन? All is good? गासिबो मोजाङैनो दं ना? I am fine. आङो मोजाङैनो दं लोगो नोंथांमोन. Okay, so today दिनै जे आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे टपिक लानानै फैलायबाय लोगो नोंथांमोन. So दिनैनि जे टपिकआनो जाबाय please versus sorry. Please versus sorry बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव सुंद'यै फोरमायनानै होनो सानदों लोगो नोंथांमोन. So नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो दानालासिनो बिगिनिं टु एन्डिं जागायनायनिफ्रायनो लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय लोगो नोंथांमोन. आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदान बा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो हायोबा हागौमानि शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगो नोंथांमोन. अके, स' बिदिबा फैदो गुबै मेन आयदायाव लोगो नोंथांमोन. प्लिज भार्सेस सरि बे मोननै वार्डआ प्लिज भार्सेस सरि बे मोननै वार्डआ एक्सक्युज वार्ड लोगो नोंथांमोन. बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव एनालाइज गोथौयै बिजिरनानै फल' वान मोनसे कज आनटिल साक्सेस बिनि सायाव एनालाइज बिजिरदों. मानो होननानै बुंबा लोगो नोंथांमोन बे प्लिज एन्ड सरि बे वार्डखौ माने जास्ट ओरैनो माने इउज खालामा लोगो नोंथांमोन. माबा मोनसे घटना बा जाथाय बा प्रब्लेम जाबासो माने बे प्लिज एन्ड सरि बेखौ इउज खालामो लोगो नोंथांमोन, बाहायो. जानला मेनला माने बाहाया बे प्लिज एन्ड सरिखौ. ओंखायनो माने गोथौयै माने एनालाइज बिजिरनानै गावखौनो माने एक्सक्युज होनो रोंनांगोन लोगो नोंथांमोन. डाइरेक्ट माने पानिशमेन्ट होजाया लोगो नोंथांमोन. अके, डन्ट डाइरेक्ट पानिशमेन्ट. अके, स' मानो होननानै बुंबा लोगो नोंथांमोन इलिफेन्ट मैदेरना 4 legs माने आथिं थोंब्रै जुनारानो जुदि गाब्र'योबा आरो जों 2 leg माने जोंना माने आथिं थोंनैल' थायो, मानसिना आथिं थोंनैल' थायो, सानसेबाबो माने खनसे ना खनसे गाब्र'नो हागौ आरो लोगो नोंथांमोन, मिथिबायना? स' बिनिखायनो एक्सक्युज गावखौनो माने एनालाइज खालामनानै एक्सक्युज खालामनो रोंनांगोन. अके लोगो नोंथांमोन, स' नङाब्ला नोंखौबो गड इसोरा अबंलावरिया अबं गसाइया खुनु एक्सक्युज खालामनाय जानाय नङा लोगो नोंथांमोन, कमप्रमाइज खालामनाय नङा लोगो नोंथांमोन, मिथिबायना? ओंखायनो स' लोगोफोर मोजाङै एनालाइज खालामनानै एक्सक्युज खालामदो लोगो नोंथांमोन, खालामनांगोन. स' लोगोफोर भिडिअ'आ बेखिनि. बिदिनो आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान गोदान भिडिअ' लानानै फैगोन लोगो नोंथांमोन. भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो लोगोफोर. थेंक इउ स' माच लोगो नोंथांमोन. थेंक्स फर वाचिं. बि विथ इउ एभ्रिथिं लोगो नोंथांमोन. बाय बाय.